जोंखौ अननानै फैफिनदो मामि। बे उन्दै हिन्जावसाया खारखोमानानै थानाय बिमाखौ न'आव फैफिननो अनथावथावै खावलायदों। जुजों बादलुजों लोमजागासिनो गोबागासिनो। फैद' मामि। जोंखौ अननानै फैफिनदो। जों ओंखाम जानाय संनायावबो खस्थ' जायो। मोनायाव नागिरो गाबो। बाबाया खामानियाव थांनानै सोलाबा खस्थ' जायो। जोंखौ अननानै फैफिनदो मामि। जों खस्थ' फैफिनदो। आइजोफोर गोमानाय एबा सोरजोंबा खारफालांनाया गोदान बाथ्रा नंलिया। बेबायदिनो धर्मेश्वर ब्रह्मनि आंगो बिसि समायना ब्रह्मआबो गावनि गथ' साथामखौ गारनानै खारखोमानानै दङ। चिरां जिल्लानि रुनिकाटा ओनसोलनि गेजेर गलाझार गामिनि धर्मेश्वर ब्रह्मनि बिसि समायनाया 17 अक्ट' समबारखालि खारखोमायो। गथ' साथामखौ लानानै जोबोद जेंनायाव गोग्लैनाय धर्मेश्वर ब्रह्मआ बिसि समायना ब्रह्मखौ न'आव फैफिननो खावलायदों। लोगोसेयैनो समायना ब्रह्मखौ सोरबाफोर नुसनबायोब्ला 8753987050 मबाइल नम्बराव फन खालामनो खावलायदों। आं लुबैयो, आं नांगौ, आं गारा। बेखौहाय न'खरावथ' मोजां मिलायनानै थानांगोन ना। गाव मोजां मोनथ' बयबो मोजां जायो। फिसाला सानै आं, ओमफ्राय फिसाजो सासे गाव बिमा। फिसालाया सानैया 4 बोसोर एसे बारबाय आरो, ओमफ्राय फिसाजोआ 10 बोसोर। रावबो गैया, आं हारसिंसो दा नै। आं खामानियाव थांबा फिसाजो दं, फिसाजो नायो। ओमफ्राय फिसाजोनि बैसोआ? फिसाजोना दा क्लास 6आव फरायनायथ'। हमना लादो 11-12 बोसोर। सिमला बागान टाइगारगुरि सान्थिपुर। जेबो जायाखै, आं नांनायबो रोङा बुलायनो रोङा। आंखौसो बेसेबां मानि खर' बुखावजोब्बाय। दा नै आंनि खर'आव नुदों बे दागा, गासिबो आंनि हिन्जाव आंखौ बुनाय। आं जेबो बुफिननो रोङा। गामिनि मानसिया फेराखै। सेस मिथियोबो आं बुफेराखै, आं बुनो रोङा। आसोल नामा समायना। माबा दा अबाव दं बे फैथोंसै न'आवनो। आंथ' बुलायनोबो रोङा मानोबो रोङा। गोसोबायदि आं अननानै जाग्रा मानसिखा, अनबाय थाखायोखा आङो।